गोजान मोनाबिलि गाइस बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौ बरायलायबाय आंनि चेनेलनि गेजेरजों। ओमफ्राय दिनै मोनायाव भिडिअ लाबोनाय रिजनानो जादों जों दा मोनसे फिल्म नायनो नागिरदों आरो गामि खाथियाव मोनसे फिल्म लाबोदों बर' फिल्म जाय फिल्मखौ खोमाजोंल' खोनायो मेगनजों नुफेराखै मेगनजों नुफेरै खोमाजोंल' खोनाबाय थानाय गोबाव समनि बर'नि फार्स्ट फिचार फिल्म आलायारन बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो आं जोबोद एक्साइटेड जानानै दं। बिराद गोदो 1984आवनो ओंखारनाय दा बे 37 इयार्सनि उनाव दिनैसो थांखांफिनबाय आरो बेखौ जों नायसै। जोंखौ मा बुंनो जोंनि बिमा बिफाफ्रानो उन्दैसोमोन बे समावथ'। अब्ला बे फिल्मखौ जों दिनै नायनो मोनसेखाय आं जोबोद एक्साइटेड जानानै दं गाइस। नोंथांमोनाबो नायलांदो बिनि रिभिउखौ लास्टहालागै नायदो माबायदि 1984नि फिल्म बर'नि फार्स्ट फिल्म आरो माबायदि जागोन बेखौथ' बयबो एक्साइटेड जाखायो नालाय आंबोथ' एक्साइटेड। फाइनालि जों टिकेटखौ लाबाय आरो बेनो ओमफ्राय जों दा नायसै लिरनायखौ नुखाबायना आलायारन सावथुन एक्साइटेड गाइस। टिकेट मोननाय लोगो लोगो गोसोआ बोरैबा मोनलायखाबाय। दा फार्स्ट श' जागासिनो आरो ओमफ्राय सेकेन्ड श'खौ नायनोसै जोङो नै बे सेकेन्ड श'नि टिकेट फार्स्ट श'आ जोबखासिगोन बारा गोबाव गैला दसे उनाव लोगो मोनलायसिगोन। नै बिराद मानसि जादों आरो माबायदिमोन मादै सिनेमाया मोजां ना बरिया ना दे नै मानसिफ्रा जादोंलै नै नायनो हागोन दाबो ओंखारखाङा नै ओइ मोजां ना फिल्मा जोंहा दासो नै टिकेटआ औ आबैयानो नायफैदों नायदो बिराद खस्थ' जोब्बाय नै ओरैबो हाब्बाय नै बिथिंबो हाब्बाय ओमफ्राय नैबेजोंबो हाब्बाय आरो नै नागान नै दा सिङाव दंफैयो जोङो बुंजोब्बाय नै मानसिफ्रा दिनै फार्स्ट टाइम नायसै नै आलायारन बर'नि फार्स्ट फिचार फिल्म मा लिरदों नायदो फरायदो 1986 नैबे खर'नि थुसिखौ एसे बोख्लायफैनायसै आंहा आख' फाख' जाबाय। नोंलाय मानोथो ओंखाम होफैनांगौ जालायखै हामफियालाय होफै जायामोन होनबा हास्लाबाखै आइयाबो माबा माबि खामानि मावदों। नोंहालाय लेखा फरायनाङामोन फरायखांबाय फाइनाली गाइस दिनै आलायारनखौ फुरा नुमारबाय आरो दा नायखांबाय ओमफ्राय जों दा थांफिनगासिनो माने नायनानै मोजांबो मोनबाय गोसोआ गोजोनबायबो माबा मोनसे
नुयै मोननायखौ नुनानै गोजोनबाय ओमफ्राय बिराद गोजांबायबो आरो गोजांनायखौ लाथाबनोबाबो नायथारबाय नै जोंना राइडारा आंनो नायसै बिला मेगना बुथेला जोब्बाय जाला बुखारनाया जालानो नायखांबाय ओमफ्राय बुस्थु आरो सिनेमाखौथ' मा बुंबावनो गोदोनि सिनेमा मोजाङानो मोजां मोनदों आंबो नायनानै जोबोद मोजां आरो सोरबाफोर नायाखैबा खनसे नायथार आरो नै बिसोरबा नायना फैबाय गाबलायलायदों माथो गाबलायबावदोंसै गाबदों आङो गासिफोर ओमफ्राय गाइस भिडिअ'आथ' आलायारना मोजाङानो माने गोदोनि थासारि गोदोनि माबा बेरखांजोबो आरो गोदोनि समाव रायजो जानाय बर'फ्रा मारै रायजो जायोमोन माबायदि सोलिबोदोंमोन बेफोर बेरखांजोबो आरो आलायारन फिल्माव देवारिनि खैसाराव माबायदि जा हालाखार बिलाखार जानाङामोन आरो हादानाव माबोरै संसार जाहैनांगौमोन बर'फ्रा बिदिनो गोदोनि समाव मा होनो बै नोंथांमोना सिनेमाखौ निस्सय नायबानो बुजिखागोन आरो मोजां गोसो होनानै नाय अब्लासो बुजिगोन नङाबाथ' मोजां नङा बिदि बुंनाया थांखायो नालाय थारमाने मोनसे गासिबो फिल्मानो मोनसे नङा मोनसे माबा थायो आरो गासिखौबो आराम मोजां गोसो होनानै नायोबा गासिखौबो मोजां मोनजोबगोन नोंसोर बुजिनानै नायोबा आरो बुजिगोन मोजां नायबासो बुजिखागोन नालाय ओंखायनो बयबो नायदो आलायारनखौ जाय नायाखै बयबो नायदो बर'नि फार्स्ट फिचार फिल्म बयबो अनसायदो आरो जायफोर रायजोफ्रा नायाखै बयबो नायलायदो माने जों गैयै समावनो दिहुननायमोन बे आलायारन सावथुना ओमफ्राय नायलायदो आरो बर'नि सावथुनथ' जोंबो नायबाय गोसो होनानै ना मा होनो बेनोसै आरो बयबो नायलायदो ओमफ्राय नै जोंना साइकेलजों फैनानैबाबो नायफैबाय जों गुसु गुला टाइमा 12:30 जासिगोन आरो गोजांनायखौ लाथाबनायबाबो नायबाय सनाफोर आयौ माथो अब्ला सापर्ट खालामदो नोंथांमोनाबो जोंखौ चेनेलखौ मोजां मोनोबा साबसक्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामलाबायना होदो खालामना हो रायजोफोर अननानै नैबे जोंनि फिल्मा जादोंमोन दाइमारि बाजार खाथियावनो आरो सेटनागुरि गामिनि बानजायनायाव लाबोजादों नैबे आलायारनखौ जोंबो गामि खाथियावनो नुबाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबसै मोनाबायबो गुसुबो जाबाय गोजांबाय बिरादनो अके बाय बाय टाटा बाय गुड नाइट बयबो उन्दुदो